लोगोफोर उपाय गैया बिराद दुखुनांथाव जाथाय जाबाय दिनै माने मैया हरनि बारहुंखायाव माने गासिखौबो माने सिलिंखार खालामजोबलांबाय। नै नाय लोगोफोर जोंहानि थिं सायाव माने एकदम माने दंफाङानो बायसिननानै माने थिङानो एकदम गेरुजोब्बाय लोगोफोर उपाय गैया मा खालामनो एकदम दुखुनांथाव जाथाय लोगोफोर मैया हरनि बारहुंखाया मा खालामलांजोबखो नै गासिखौबो सिलिंखार खालामजोबलांबाय। लोगोफोर इसोरनि अननायाव मानसिया जेबो जायासै माने थिं सायावनो गोलैदो बिफाङा थेवब्लाबो माने इसोरनि अननायाव माने जों जेबो जायासै आरोना खुनुरुखुमै रैखा मोनबाय। माने बोथोरनि बाथ्रा मा खालामनो दानो मोजां दानो गाज्रि। लोगोफोर नोंथांमोननि जायगायावबो जादों जानांगौ जोंथिंजायबोसो माने सिलिंखार खालामलांनोबो जोंहानियाल' नङा माने लामायावबो दंफां बायनानै कारेन्ट पस्ट माने गासिबो बायजोब्बाय लोगोफोर उपाय गैया मा खालामनो। नाय लोगोफोर नैबेयावबो माने फांसे बायदों डाइरेक्ट बेबो माने थिंसायाव गोलैदों लोगोफोर थिङा माने गेग्रेजोबदों आरोना खुनुरुखुमै रैखा मोनबाय आरोना लोगोफोर जेबो जायासै जोङो माने उखा मुखा माने बायजोआव ओंखारनानै थानायसै जोङो ओरैबायदि गोसा माने लोगोफोर बुंनो नांला आरोना नायदो नै माबायदि खालामलांजोबदों नायलांबाय था लोगोफोर। फोरनाय कारेन्ट पस्टआ बायलायलांबाय ओरैबायसा फैदों माने बारा माने अबस्थायानो गैया आरोना गामियाव मा बायदि दंफांफोरासो बायजोबदो आरो सोरनिबा न' मानि बायजोबदो नै जों नाय कारेन्ट पस्टआनो डाइरेक्ट माने गुबुखादो बारजोंनो। नाय लोगोफोर ओरैबायदि माने गोसा माने लोगोफोर बिराद दुखुनांथाव जाथाय माने मैया थांनाय हरनि बाराव माने सोब माने न' मानि माने सोब बायजोबदो माने बिराद गोसा लोगोफोर मा खालामनो उपाय गैया आरोना खायसे माने मिथिंगानि जाथाय आरो मा बुंनो रावबो बुंनो हाया अकस्मात मा जायो माने दंफांफोरा बायजोबदो नोंना कारेन्टफोर बायलांबाय लोगोफोर मा खालामनो उपाय गैया बिराद दुखुनांथाव जाथाय नोंथाङा नायलांबाय था लोगोफोर मा खालामनो आरो उपाय गैया मिथिंगानि जाथाय रावबो बुंनो हाया मा समाव मा जागोन। लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानोसै बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो शेयार खालामना हो। बाय बाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। थेंक्स फर वाचिं बाय बाय।